Hey everyone, welcome back to another vlog. दिनै नोंथांमोना गोबाव साननि उनाव नुबाय आरो आं बहाबा संगासिनो रुमनि बाहेराव आरो सानफ्रोमबोथ' बे जेब्लानिफ्राय जोंना बेलकनिखौ मोजां खालामदोंना अब्लानिफ्रायथ' रुम सिंनिफ्रायनो माने नोंथांमोनखौ हेल' बुंहरदोंमोन दिनै फाइनेलि आरो बेलकनिनिफ्राय नोंथांमोनजों रायज्लायफैदों आरो दिनै जोंना बेलकनिया फाइनेलि जाबाय आरो इनि दाबो माने गोजौआव खामानि मावगासिनो बे गोजौआव सायाव खामानि मावगासिनो ओंखायनो बे ग्रीन कालारनि बे जिखौ बिदि दोनगासिनो आरो बेहाय बे DMCनिफ्राय दिल्ली मिउनिसिपाल कर्प'रेसननिफ्राय आरो मिउनिसिपालिटि कर्प'रेसननिफ्राय फैयोना बिसोरो बिदि रिन'भेट खालामनो होआ आरो माने जेखिजाया मोनसे रुल्स थायोना आवगायावनो जि न' लाबाय बेनि उनाव दा ओमफ्राय बेहाय आरो दिनै दा बेनिखायनो बे ग्रीन कालारनिखौ जिखौ बिदि दोनदों आरो जेब्ला बे सायावबो खामानि मावनायाव कमप्लिट जागोन ना अब्ला बेखौ बे जिखौ बेनिफ्राय बोखारगोन आरो दा बेनिखायनो बिदि लेथ्रा जाना दङ थेवबाबो आरो आं बे मानि प्लेन्टसखौ बेहाय लगायफैबाय बेलकनिखौ एसे साफा खालामना होनोसै लोगोफोर आंनि इभिनिं टि आरो मोनाबिलिनि सानफ्रोमबो लोंनाय हेबिट दंना नोंथांमोना मिथिखायो दा नै साहा लोंनोसै आरो साहा लोंनायनि उनाव एसे पार्कआव वाक खालामनो थांसै आरो बे साननैसो आं साइकेल सालायाखै ओंखायनो वाक खालामनो थांगासिनो आरो बिराद थान्दाबो जादोंना वाक खालामबा आरो एसे मोजां नाङो आरो बे मानसिफ्राबो गेलेबाय थायो ओंखायनो कन्टिनिउ थांबाय थादों बे साननैसो नायनोसै आरो साहाखौ लोंनायनि उनाव थांनोथ' गोसो दङ थांबाथाय नोंथां खिथिसिगोन आरो दिनै मम्स मेजिक बिस्कुटजों साहा लोंगोन माने बे बिस्कुटखौ बे साननैसो जानो मोजां मोन्दों आरो आवगायावथ' आं बारा एसेबां गोदै बिस्कुट बिदि मोजां मोना 50-50 मोस्का सास्का जायो नाथाय बे साननैसो बे माने माने बियो बाटार मम्स मेजिकनि आरो बे बाटारखौ जागासिनो आरो दा बेजोंनो आंनि साहाखौ आं इन्जय खालामसै लोगोफोर आरो लोगोफोर आरो नोंथांमोनखौ मोनसे माने जिनिस देखायनोसै आरो गोजां बोथोर फैबाय नालाय विन्टार दा विन्टार सफैबाय नालाय बिराद थान्दा गुसु एकदम जाबाय दिल्लीयाव दा जिफोर सुनोबो बिराद खस्थ' जायो ओंखायनो मोनसे जिनिस बायदों आरो दा नोंथांमोनखौ देखायनोसै आरो नै जोंना वाशिं मेचिन लाबोबाय नै दिनै मोनफैदों आरो नैबे हायार कम्पानिनि जोंना एखे फ्रिजनि जि ब्रेन्ड दंना हायार बे जोंना फ्रिजाबो हायारनिनो दा वाशिं मेचिनाबो बेनि आरो हायारनि बारा गिदिर नङा जों मानसिबो गैया नालाय सानैल' ओंखायनो 6.5 लिटार्सनि आरो बहा लिरनाय दङ बेनि 6.5 लिटारनि नैबे पावार बटन स्टार्ट पज प्रग्राम डिले बेनो आरो बाथरुमाबो फिसा ना बारा गिदिर बायबाबो बेहाय दोननो खस्थ' जायो ओंखायनो बेखौनो लाबाय आरो रिभिउआ मोजां बेखौ दा लोगोफोर नोंथांमोना माबायदि मोन्दों बे वाशिं मेचिनखौ कमेन्ट बक्सआव खोन्थाबानो जाबाय आरो दा आरो आखाइजों जि सुनो दरखार गैया आरो जेखिजाया मोनबाय ना माने जोहोलावानो आरो बियो माने बुंबाय आंथ' आवगायावनो बे बायनो माबा खालामदोंमोन आंसो वाशिं मेचिन नांलायगौ आं माने आखाइजों जि सुनोनो मोजां मोनो जोंनि न'आव थानायखौबो रावबो इउज खालामा नालाय ओरैनोसो बिदि दंखायो ओंखायनो आं बुंदोंमोन आरो न'आव थानायखायनो रावबो इउज खालामा आरो थेवबाबो बेहाय माला दा थान्दानो बिराद गुसु जायोना खस्थ' जायो ओंखायनो जोहोलावा बुंबाय दे लानोसै बिदि होननानै ओंखायनो साननै सिगाङाव अर्डार होदोंमोन दिनै मोनफैदों आरो ओमफ्राय बिसोर गावसोरनि हायारनि फैनायाथ' एमाजनाव फैदों अर्डार होनाया डिलिभारि बयफ्रा डिलिभार खालामनायनि उनाव आरो बे हायारनिनो आरो हायार कम्पानिनि बिसोरनि इन्जिनियारा आरो इनस्टल खालामफैदों आरो उनावहाय फैनानै दा आरो आराम जासिगोन आरो आंहाबो जेसेबां हरावबाबो जेसेबां दै गुदुं खालामनानै आरो जि सुनो दरखार गैया आरो जेसेबां मोनाबाबो हरबाबो पुरा वाशिं मेचिन अन खालामना दोन जिया गावबा गाव सुलांबाय थागोन आरो लोगोफोर आं पार्कआव थाबायनो फैबाय एसे हाफ एन आवार आधा घन्टासो 30 मिनिटसो थाबायना फैनोसै आरो जेखिजाया एसे बिदिनो एक्सारसाइस खालामबा वाक खालामबा मोजां नाङोना गथ'फ्रा क्रिकेट गेलेगासिनो दा गोजां बोथोर फैदोंना ओंखायनो एकदम बे माबाफ्रा बिफां लाइफांफ्रा आरो बे ग्रासफ्राबो पुरा हाद्रिबाला जानानै गुफुर जाना दं आरो एसे मैला दा साननैसोनि उनाव एसे अखा हाबासो खोमा बिदिनो आरो विन्टारावबाबो मालाबा बिदि गेजेर गेजेर अखा हायोना अखा हाबानो साफा जालांसिगोन आरो
एरैबाबो दा पलिउसन लेभेलाबो दिल्लीयाव एकदम बारा जादों आरो दा उइन्टाराव बिदिनो जायो दा लकडाउननि उनावथ' दा गारिफ्राबो पुरा बारा जाबायना सालायनायफ्राबो दा 5:31 जादों आं 6टासिम थाबायनोसै आरो आधा घन्टासो मैया आं थाबायनो फैनायाव आरो एकदम खोमसियाव थाबायफैदोंमोन आरो बेबायदि समाव नङा 6टानि उनाव फैदोंमोन खोमसि जायोना बिराद ओमफ्राय बिदिनो बहाबा माबा खोमसियाव माबा खि गाफ्लांखो जुथाखौ थांनानै सुनांगौ जादों आरो दा सान्दुंबो गैया नालाय जुथायाबो रानाखै ओंखायनो दिनै स्पर्ट्स शु गानना फैयाखै आरो बिदि थाबायनो फैबा आरो बिदि स्पर्ट्स शु गानना फैबाथाय एसे कम्फर्टेबल आरो बेलेग सेन्देल बा बिदि पाम्प शु गानस्लायस्लाय आरो स्पर्ट्स शु गानबाथाय एसे कम्फर्टेबल मोनो आरो आथिंखौबो थाबायनोबो मोजां नाङो बेखौ लोगोफोर नैबे जाबाय रेन वाटार हारभेस्टिं नैबेखौ आरो बे जों बुंदोंमोन ना माबा बानायगोन बिदि होननानै बेखौ मा बेहाय रेन वाटार बे प्रिजार्भ खालामनो आरो रेन वाटार हारभेस्टिं बेनि थाखाय बेखौ बानायदों आरो बारा मानसि गैया पार्कआव मानसिफ्रा मा थान्दायावनो ओंखारनो बादों नामा खायफा फैदों आरो लोगोफोर दासो जादों बेनिफ्राय अफिसनिफ्राय फैनानै साहा लोंबाय बेनिफ्राय बे वाशिं मेसिन गोदान लाबोनाय बेखौबो ट्राइ खालामबाय माहाय बेयाव जिफोरखौ सब सुनानै दा सुबाय थादों आरो टटेल 37 मिनिट्स नांगोन आरो बेखौ पुरा कमप्लिटलि सुनानै ड्राइ खालामनो दा बे सोलिबाय थादों फार्स्टआव सुबाय दा ड्राइ जाबाय थादों खोमा आरो दा जाबाय थादों आरो अट'मेटिकलि जाबाय थागोन बे अट'मेटिक मेसिना 37 मिनिट्स टटेल लागोन आरो बेनि उनावसो बे पुरा कमप्लिट साइकेला जोबगोन आरो दिनै मा संदों दिनै दिनारा दङ माने दिनै ओंखाम जाला लोगोफोर माने दिनै पराठा जागोन पराठा आरो बे मेथिनि पराठा जागोन ओमफ्राय बेजों बे साना दाल बुट दालिजों बे टमेट' बिदि होनानै संदों ओमफ्राय उनाव नैबे दङ मेथि नैबे जोंनि बिथिं बारा नुवाखैमोन जोङो बेहायसो नुयो आरो बेफोरखौ नैबे मेथिनिनो फिसा हानानै आटाजों नानानै आरो रुटि बायदि पराठा बानायगोन आरो गोथाव मोनो बेखौ जानो माने एसे गुबुन फ्लेभार मोनो आरो हेल्दिबो जायोना बे माबाया मेथिया बेनो लोगोफोर ओरैनो नुबायना आं बे मेथि हादोंमोन ना बे मैगं मेथि ओमफ्राय आरो बे आटा ओमफ्राय बेहाय ग्राइन्डाराव आरो पेस्ट बानायदों सामब्राम गुफुर बानलु गोथां आरो हाइजेंनि पेस्ट बानायनानै होदों आरो संख्रि एसे ओमफ्राय बानायनानै बिदि नाना लाबाय दा बेखौ 5 मिनिटसो खोबना दोनसै बिनि उनाव बेखौ मारिनोसै आरो ग्रिन लिफि भेजिटेबल्सनि पराठा बानायबाय आरो लोगो माबाजोंनो आटाजोंनो बिदि मिक्स खालामनानै जेरैबायदि जों आटा नायोना बेबायदि नानानै बानायबानो जायो आरो दा बेखौ 5 मिनिटसो खोबना दोनसै लोगोफोर जोंना डिनारा रेडि जाबाय नै बिथिं रुटि बायदिनो आरो एखे रुटिनो होनजायो बे मेथिनि पराठा ओमफ्राय बिथिं दालि आरो नैबे मैथानि आसार बेखौ साउथ इन्डियाफोरा गंगुरा होनो आरो बिराद गोथाव दा जोङो जाहैनोसै गावबा गावनि प्लेटखौ लानोसै बेनिफ्राय पराठा गांसे इथिं दंबावो खामजाया दे बेखौ 50-50 खालामनोसै जोंना बिदिनो सब बुस्थुआ 50-50 जायो गांसे बारा जाबा आरो very tasty सबसे इजी पराठा भी सबसे इजी आरो आं बेलेग पराठा बानायनाय नङा बेलेग पराठाखौ बि बानायो ओमफ्राय अनलि मेथि पराठाखौ आं बानायो आरो दालिया गोथाव जादों ने आं माबा हटेलफ्राव जानाय बायदि मोनबाय दा लोगोफोर जोङो जोंनि डिनारखौ जाबाय थानोसै
दिनैनि भ्लगखौ बेहायनो फोजोबनो सानबाय नोंथांमोना दिनैनि जोंनि बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालाम लोगोसे कमेन्टबो खालाम जोंनि बे मिथि पराटाखौ माबायदि मोनदों आरो सोरबा जाफेरदोंबा आरो कमेन्ट खालाम बिदि आरो लोगोसे जोंनि चेनेलखौ जायफ्रा दाबो साबस्क्राइब खालामाखै बिथांमोना अननानै साबस्क्राइब खालामना हो बाय बाय लोगोफोर